खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 मे 2024 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। बयजोंबो अनजासोगारगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै खामानिफोरखौ गोरलैयैनो आरो थि समावनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयनिबो अनसायनाय मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। खुसिनि दैमु बोहैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफोरा फोरमायलायनोबो हागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ढ ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ जोबोर लोरबां जागोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। सिगांनि बबेबा जाथायखौ गोसोखांनानै दिनै गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै खामानियाव माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। सोरबाया मेगन साखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। जेरावबो देरहासार जानो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। देहाया
मोजाङै थागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थानाय नङा। गगा बायदिसिनाजों लोमजानाय मोनगोन। हरखाबै सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनलायगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरजोंबा लाजि फोनांजानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। जायखि खामानि मावानो माबा ना माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो नाथाय गोब्राब जागोन। सोरजोंबा रायखोमा जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा दिनै गावनि लोगोजों गोरोबलायनाय नङा। बाथ्राफोरखौ बाङाय बुंनायानो गाहाम नङाबा गोरोन्थि बुजिलायगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआव बोलो बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोबां मोजां खाबु फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसो साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गुबुनजों अनसायजागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन जिंगाया दिनै गैया जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानिया मावा माने मोनफ्रोमबो खामानियाव जाफुंसारगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।